खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव सा9 ड्राग्स फालांगिरि एरेस्ट। सिलचर एनआईटिनि फरायसाफोरा सोमावसारनायखौ फोजोबबाय। कक्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव थै दान होनाय हाबाफारि। सनारियाव डक्टर गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव चराइदेव जिल्ला इउबिपिएफ आफाद दाफुंदों। बाजिगाव फोथाराव ड्राग्स एडिक्टेड लाइमोननि गोथै देहा मोनदों। बाक्सानि बरमायाव गोख्रों लामा जाब्रबथाय। बिजनि जिल्ला ट्राइबेल संघनि नेहाथारि समिरन बसुमतारिया गोब्राब जोखोम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव स्पेशल टास्क फोर्स सुंदयै एसटीएफनि एन्टी ड्राग्स अपारेशन। बे अपारेशनाव गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव एसटीएफआ अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामदों। बबेखानि बे अपारेशनाव एसटीएफआ सा9 ड्राग्स फालांगिरिफोरखौबो हमनो हादों होननानै मिथिनो हादों। खानापारायाव ड्राग्सजों लोगोसे हमजानाय सा9 ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै अवतार सिंह, बिकास आली, सुमन कलिता, नयन तालुकदार, सन्जय, बिश्व, जुबराज, कल्याण आरो श्यामल पेगु होननानै सिनायथिनो हादों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एसटीएफनि बिफाना आबुं ड्राग्स सोनाय गं 32 प्लास्टिक कन्टेनारफोरखौबो जब्द खालामनो हादों। जोबनायाव लान्थ्रै आन्दोलन खालामनायखौ फोजोबबाय सिलचर एनआईटिनि फरायसाफोरा। सिलचर एनआईटि खुंथायजों गोलाव सम सावरायज्लायनायनि उनाव थांनाय 5 साननिफ्रायनो लान्थ्रै सोलिगासिनो थानाय फरायसाफोरनि धरना हाबाफारिखौ शुक्रबारखालि हराव फोजोबदों। मख'नो गोनांदि सिलचर एनआईटिनि सासे फरायसाया गावखौनो फोथैनानै लानाय जाथायखौ लानानै एनआईटिनि डीन डक्टर बिनय कृष्ण रायखौ मासनिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे मोन 6 दाबिफोरखौ लानानै फरायसाफ्रा थुंगेनाय गैयै धरना हाबाफारि लादोंमोन। जोबनायाव सिलचर एनआईटि खुंथाया फरायसाफोरनि दाबिखौ गनायनानै लानानै डीन डक्टर बिके रायखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो खोथा होनायनि उनाव फरायसा समाजा गावसिनि आन्दोलनखौ फोजोबो। मख'नो गोनांदि थांनाय 15 सेप्तेम्बर खालि सिलचर एनआईटिनि 7 नम्बर हस्टेलाव अरुणाचल प्रदेशनि कच बुकेर मुंनि सासे फरायसानि गोथै सह बोखांनो हादोंमोन आरो डीन बिके रायनि थाखायनो फरायसाया गावखौनो फोथैनानै लानो गोनां जादों होननानै गोख्रों अजद सिखांदों। ओरैहाय सिलचर एनआईटि खुंथाया फरायसाफोरनो खोथा होनाय बायदियै दिनै डीन बिके रायखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायो होननानै खौरां मोन्दों। कक्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव थै दान होनाय हाबाफारि बानजायदों। बिजेपिनि कक्राझार जिल्ला जुब मर्चानि बानजायनायाव कक्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव थै दान होनाय हाबाफारि लादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिजेपिनि कक्राझार जिल्ला जुब मर्चाया थै दान होनाय हाबाफारि बानजायदों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कक्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव दिनै थै दान होनाय हाबाफारियाव सा 50 सुबुंफोरा गावबा गावनि थैखौ आरएनबि सिभिल हस्पिटालाव दान होदों। मख'नो गोनांदि बे थै दान होनाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिनारि, कक्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्म, जुबा मर्चानि आफादगिरि खनसाय बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। फांसे बिफाङा राफोद आरो गोमजोर गसंथानोब्ला दालाइ बिलाइ आरो रोदाफ्रा गोख्रों जानांगोन। थिग बेबायदिनो मोनसे आफादा समाजाव राफोदै गसंथानानै गोख्रों हाबा मावनोब्ला जिल्ला आफाद, दखरा आफादफ्रा गोख्रों जानाया गोनां। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा चराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ दाफुंनाय जाबाय। सोलिफु बोसोरनि थांनाय 4 जुन खालारखालिसो गोदानै दाफुंजानाय इउबिपिएफ थामहिनबा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ दासान्दि बिकेडब्लिउएसि ओनसोलनि सिङाव गोख्रोङै खामानि मावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों।
गुबुन गुबुन ओनसोलाव बायदि बायदि हाबाफारि लानायनि अनगायैबो गुबुन गुबुन ओनसोलफोराव दखरा आफाद जिल्ला आफाद दाफुंनानै UBPF आफादखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा सराइदेव जिल्ला UBPF खौ सराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारिनि भज'तिय गाव रायजोआरि नब्लङाव दाफुंनानै होनाय जाबाय। बे सराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ दाफुंनाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु UBPF आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि, गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', लोगोसे मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गुबुन गुबुन बिफाननि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै सराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद दानायाव बाहागो लानायजों लोगोसे हेफाजाब होनानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों। मख'जाथावदि सराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि गोदान आफादगिरि महरै मुस्रि रन्जित बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिमल बसुमतारी बिथांमोननो बिबान होनाय जादों। बरपेटा बाजेगाव फोथाराव सासे ड्राग्स जाग्रा एबा एडिक्टेड लाइमोननि गोथै देहा मोनदों। शुक्रबारखालि मोनाबिलियाव हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय बरपेटा रड थांनाय लामानि सेराव मोनदों गोथै देहाखौ। बे मोननाय गोथै देहाया सा आइटियाबारिनि आजरा मोननाय फोरोंगिरि आब्राहिम आलीनि फिसाज्ला इमदादुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। गोथै देहानि सेराव मोनदों रुमाल, सार्ट, दै बथलजों लोगोसे माखासे गोनांथार मुवा बेसादफोर। बे समाव जाथाय जानाय जायगायाव पुलिस नुजाथि फैनानै गिबि तदन्त खालामदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो ड्राग्स सोबनायनि थाखाय ड्राग्स रिहेबिलिटेसन सेन्टाराव दैथायहरनाय जादोंमोन लाइमोनखौ। बेबायदिनो सम सम बिफानाव रां दाबिनानै नांज्लायबाय थायोमोन लाइमोना। माखासे सान सिगाङावबो जेलावबो दैथायहरनाय जादोंमोन बे लाइमोनखौ। बाक्सानि बरमायाव सनिबारखालि फुंनि समाव 24 नं नेशनेल हाइवेजों बिजनीनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समाव गंसे कारा गाव हारसिङैनो गोख्रों जाब्रबथाय जादों। लोगोसेनो काराव गाखोनाय सानैबो गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुङा बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि नेहाथारि, बिजनी नोगोर बर' समाजनि गाहाय नेहाथारि आरो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे आजरा मोननाय फोरोंगिरि बिजनी नोगोरनि काबलि बागाननि थागिबि समिरन बसुमतारी आरो फिसाज्ला तिराज बसुमतारी। आथिखालाव सानैखौबो नलबारिनि गंसे हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। बयजोंबो गनायजानाय आरो मिथिजानाय समिरन बसुमतारी आरो फिसाज्ला तिराज बसुमतारीमोननि देहाया थाबैनो हामथों होननानै बिजनी ओनसोलनि रायजो राजाया हास्थायदों। मानो होनोब्ला समिरन बसुमतारीया समाजनि हाबा मावग्रा सासे गोग्गो सुबुं। बेनिखायनो बिथांनि गाहाम देहाखौ बिजनी ओनसोलनि बयबो हास्थायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।